दुखु दाहानि गेजेरावबाबो हान्थिलांगासिनो आं थाथ'आ जासे नेथ'आ जासे नङा आं बे बुहुमाव अराय समनि आलासि आं बे बुहुमाव साननैसोनि जिउआ आंनि बे बुहुमाव दान्दिसेनि बे गाबनाय बे दुखु बे मेगन मोदै बे हांमा सुरनाय जोबलांगोन सानसे जेब्ला आं बे जायगानिफ्राय जायखारलांगोन फामु खानानै थानाय बादि आंनि बे नखर खुंनाय दसेनो बियाव दसेनो बैयाव मिथिया माब्ला आरो माबे समाव थांनाङो गुबुन दाबसे जायगायाव खामिहैगोन फोरबोनि न'आव आं अराय समनि बेनो गुबै न'आ आंनि जामनाय गैया गुन अरनाय गैया माराम जानाय गैया आरो गाबनाय गैया दुखु गैया आं जाहैबाय बेबादि मोनसे रायजोनि आलासि आं बे बुहुमाव साननैसोनि थाहैगोन आं फोरबोनि न'आव सानसे अराय समनि